हेलौ लोगोफोर जुदि मोनद' हारिखौ एसटि होमारोब्ला जोंहा जोबोद गिनांगौ दं आरो नोंनि गासैबो सिटआनो गोमाजोबगोन एमएलए इलेक्सन एमपि इलेक्सन एमसिएलए इलेक्सन चेयारमेन गासैबो गोमाजोबगोन नोंनि एडमिसन नोंनि डक्टर इन्जिनियारानो होन जोंनि सेन्ट्रेलनि साख्रियानो होन बिटिसिनि साख्रियानो होन इनिफ्राय मा होनो आसाम गभर्नमेन्टनि साख्रियानो होन गासिबो गोमाजोबगोन बेनिखायनो जोङो प्रप'जाल हरनाय एनअसि हरनायखौ सानै हयैसो इलेक्सननि थाखायल' बिदि हरदोंमोन माबादोंमोन बुंबा जाया बेनिखायनो हारिनि खहा जानाय माबाफोरखौ मानो माबायो नोंथांमोन बेखौ जोंहा जोबोद दुखु मोनदों दा जोंनि माइन्डआबो बिराद गाबखांनाय फैदों जों जेबो मोनाबाबो जोंनि फिसा फिसौआ इयुनाव मा खामानि मावनानै जागोन जुदि एसटिखौ जुदि जामारोब्ला 6 जनगोष्ठीया बे इलेक्सन लाबालाबनि थाखायल' बे आसाम गभर्नमेन्टआबो बे खामानिखौ मावदों थेवबो जुदि जामारोब्ला जोंहा जोबोद दुखु दं आरो जेनला मेनला संबिजिदा सोबानो जायो दानि जुगाव माने नोंनि प्रप'जाल हरनायजों नोंनि केबिनेटआव डिसिसन लानायखौ प्रप'जाल हरनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव एप्रुभ खालामबानो जायो दानि जुगाव बे माबाया एनअसिफ्रा प्रप'जाल हरनायफ्रा एप्रुभ जाबानो नोंनि संबिजिदा नोंनि माबाफोरा सोलायजोबहोनो हायो आरो सिगांनि संबिजिद दानि संबिजिदजों मोनसे नायबोबानो नोंसोरो मिथिगोन सब डिफारेन्स जाबोगासिनो दङ बेखायनो सोलायनो हाया मोना होननाय बाथ्राया दानि जुगाव जेबो नङा हायो माने प्रप'जाल होनानै नोंनि आसाम केबिनेटआव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव हरनाय एप्रुभेल लाबानो बे बिल पास जाबानो गासिबो मोननांगौआ मोनजोबगोन ओमफ्रायनो जेनला मेनला जोंनि लिडारफ्रा बिदि इलेक्सननि थाखायल' लाबालाबनि थाखायल' बेफोरबायदिखौ प्रप'जाल हरनो नाङामोन एनअसि हरनो नाङामोन आरोना बेनिखायनो दा आसाम गभर्नमेन्टआ हरनानै जुदि एप्रुभ खालामोब्ला धंस'सै जोंनि एसटि गभर्नमेन्ट 6 सिडिउल थैनि 5,000 6,000 बिनिमयाव मोननाय 6 सिडिउलाबो गोमानो थांगासिनो दं आरो निजेनि चिफ जानायाबो गोमानो थांगासिनो दं जोंनि मानसिया बड'लेण्डआबो गोमागोन जोंनि गासैबो बिथिङावनो गोमागोन आं बेखौसो दुखु मोनदों जों जेबो मोनाबाबो जोंनि फिसा फिसौआ मा मावनानै जाहैगोन लास्टआव बेखौसो सानदों जोंहा ओंखायनो जोङो सानै हयैसो इलेक्सन मेटारा एसेमान गिदिर बाथ्रा नङामोन खिन्थु नोङो माबा मोनसे बुंनानैबाबोथ' नोङो इलेक्सनखौ बोना लानो हायोमोन बेलेग पलिसि बाथ्रा बुंनानै खिन्थु हारिनि धंस' जानाय बाथ्राफोरखौ बुंनानै जोङो भट बोनो नाजायोब्ला नोंहा साननैसोल' नोंनि गादिया 5 बोसोर 6 बोसोरल' 10 बोसोरल' नोंनि गादिया उनाव मा जागोन बेनिखायनो जों सानै हयै इलेक्सनखौ गेलेनो रोंबासो गेलेनांगौ बाथ्रा बुंनो रोंबासो बुंनांगौ बेनिखायनो जेनला मेनला लिडार जादों होननानै एनअसि प्रप'जाल हरनायफोरा जों बन्द' खालामनांगौ आरो निजेनो मोजां बाथ्रा बुंनानैसो जोङो इलेक्सन गेलेनांगौ दानि जुगाव सायख'नांगौ आरो रायजोफ्रानो लिडार मोजांखौ सायख'नांगौ नङाब्ला जों थैगोन गाबोन सबनिफ्रायनो जोङो गावबागाव आरो अफिस आदालताव थाङोबा मोनसे खामानियानो 10 दिन 15 दिन नांगोन नोंनि स्टेट बेंकआनो होन नोंनि मण्डल अफिसावनो थां ब्लकआवनो थां नोंनि खामानिया मोनसेबो थबनो जानाय नङा आरो नोंखौ सै लै खालामगोन ट्राइबेल मानसिफोरखौ नों 6 जनगोष्ठी जुदि होयोब्ला आं बेखौसो रागा जोंदों ओंखायनो जेनला मेनला बाथ्राफोरखौ बुंनानै भट लानायाबो गोरोन्थि दं नोंथांमोन गासिबो जोङो धरनांगौ ओंखारनांगौ राजा लामायाव नङाबा जों जानाय नङा थेंक्स नोंथांमोन रायजोफोर